सानदों नामा नोंलाय? आरे आंनि हिनजावा आंनि दाय दं मोनसे आंनि हिनजावा दाय दङ दा दाय गोनांखायनो दानगोन ओमफ्राय सिरि बिदिनो ओरैनो माबाफिनना थागोन मिथिबाय। आंखौ ससियेल मिडियाआव भाइरेल खालामखाबायनो गोसार मोनसे गोदान आपडेट ओंखारना फैबावबाय। बिथां सानसुमा नार्जारी फंबाया मानि थाखाय भाइरेल जादोंमोन बेनि मोनसे कल रेकर्ड ओंखारना फैबाय, नोंथांमोना नायलांनो हासिगौ। बे पस्टखौहाय आरो नोङो नोंनि लाइफखौ सान, नों मा जागोन सान, नोंनि गथ'खौ सान, बुजिबाय? नोंनि गथ'आ गोबां फरायनांगौ दं, माबा दं, आरो आंनि लाइफखौ चेन्ज खालामबाय नोङो। खालामा नङा खालामथायबाय नोङो, दिनै मिथिजोब्बाय। दासो मानो जेनेबा नै दासो जेनेबा फट'खौ पस्टखौ आंबो माबाला दानसिनदो मानो होनखो नोङो जेनेबा? हो? आं होनायखायसो बेफोरबायदि बुंफ्लाबाय नोङो, गावखौ होफाजोबनायखायसो। हो? मानो बेफोरबायदि नोंना जाखाथारा? मा नोंना जाखारा? नों बे पस्टखौ दान, बुजिबाय? नों गावखौ मा सानखो? नोंबो फाननाय जाबाय, आंबो फाननाय जाबाय, बुजिबाय? नों गावनि गामिखौबो फानबाय आरो मोनसे कारिगाव गार्डेनखौबो फानबाय, बुजिबाय? नोंनि हिनजावा गुबुनजों दोनखारनानै बेफोरबायदि बरनाम जानानै आंखौ सासे गथ' नाबालक माइनर गथ'खाय बेबायदि केस होनो सानदोंना? आंनि बेफोरबायदि फेसबुक इउटुबखौ मेगन सानानै बेफोरबायदि मानसिफोरनो बेफोरबायदि ससियेल मिडियाआव भाइरेल खालामना होदों नोङो। गावहा हिनजाव गदाय बेफोरबायदि मोननो साननानै बे हिनजावखौ आंजों हाबा होनानै बेफोरबायदि सानदोंना नों लाइफआवहाय? मा बिराद मोजां सानदों नामा नोंलाय आंखौलाय? नोंजों आंनि हिनजावखौ हाबा जाजानो लुगैयाखै। बेफोरबायदि बिराद सानदों नामा नोङो? बेसेबां खमथा आंखौ बेफोरबायदि इपिआर पुलिस केस बेफोरबायदि जेलाव जोबनानै सानबेसे जानो नों जेनेबा दे बुंलाय? सानबेसे जानो नोङो? नोंनि हिनजावा माबायदि आखु नायब्रा, जौ लोङै माबायदि आखु खालामो, भिडिअफोरखौ नाय नोंनि हिनजावनिखौ। आरो सोरबा हौवाफोरजों मानो जौ लोंनांगौमोन बियो? मानो भिडिअ कल हरनांगौमोन? फनखौ दानोमोन आङो, अब्लाबो गुबुननि नाम्बारखौ लानानै हरोमोन बियो, बुजिबाय? हा बिदाब्रा, होमबाबोथ' बेफोरबायदि सुख गैया। बे फन हरलाबाय थायोब्लाथ' मोजां जायाना। आं बेखौ बिब' होननानै सानोमोन, मिथिबाय? बे हिनजावनि दायखौ लाखुमानानै नोङो बिराद माबानो सानदों नामा नोंलाय? आरे आंनि हिनजावा आंनि दाय दं मोनसे आंनि हिनजावा दाय दङ दा दाय गोनांखायनो गामियाव थाखाबो नांबाय, मिथिबाय? मा थाखा? बे सासे निउसाव होजालायनाय बेफोरबायदि सासे हौवाजों मानो साननै हर थाहैनांगौमोन? बे मानो दोनखारनांगौमोन लासिं सिंनो? नंखाय आंखौसो सासे उन्दै गथ'खाय बेफोरबायदि बरनाम होबायना नोङो। सिख्लाजों बिजोंसो थादों। आंनि लाइफखौ जानो दासान नोङो, बुजिबाय? नांगौबा आंबो जिउआव जोबगोन, नोंबो जोबगोन। रुम भारा लानानैसो थादों बिसोरो। नोंनि गथ'खौ मानो सानाखै नों? नोंखौसो बुंगोदों आङो। नों दानगोर, आंबो दानगोन, ओमफ्राय सिरि बिदिनो ओरैनो माबाफिनना थागोन, मिथिबाय? आंखौ ससियेल मिडियाआव भाइरेल खालामखाबायनो, गोसार होजोबखाबाय। नोंबोथ' मानो फेस टु फेस माने बुंनो हायाखै नोङो ससियेल मिडियानि गेजेरावहाय? नोंनि बुरिजों नोंजोंहाय गथ'खौ लाफानानै बुंनो हायोमोन ना, ओरैबायदि निमाहा होदो माबा होदो होननानै। आरो आंखौबो फेस टु फेस लिंनो हायोमोन नोङो। दिनै मानो नोङो सासे बिसि जानानै नोंखौ गोबां मानसिफ्रा बुंदों, मिथिबाय? बिसियासो हगारदों बे पस्टखौ होननानै, खिन्थु नोंसो हगारदों। बिसिया गावनि दायखौ खोन्थाना लानो हायाखै।